आनैमोन बाजैमोन मादैमोन नै बिदिनो मा होनना बुङो बिथांमोना जायगा जाहैयैनि थाखाय थारमाने बेयावनो थानानै बिथांमोना खोनासंबाय आरो नै बिथांमोना ओरैनो ज'आखै बेयाव इसोरनि बाथ्रा खोनासंनोसो बिथांमोना बेयाव जिरायदों खारन जोंहा मा होनना बुङो गिर्जा न'आ जायगा जाहैयैनि थाखाय थारमाने बिथांमोना बाहेरावबाबो जनानै मा होनना बुङो बिथांमोना इसोरखौ खुलुमदों बाख्नायदों सिबिदों आरो नै बिथिं थांनाया थांदों फैनाया फैदों मानोना जायगा थोयैनि कारनाव नै बेफोरबायदि जादों आरोना अब्ला आङो दिन्थिलांनो नाजागोन गुबुन आरो भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादों दा नै बेयाव गथ'फ्रा गेलेदों बेयाव मा होनना बुङो गथ'फोरनि गेलेग्राबो बनायना होदोंमोन आरो नै बेयावनो बिदिनो उनाव थानाय मानसिफ्रा नुहुराखै सिगाङाव थानाय मानसिफ्रा